खुलुमबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' माहारिनि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै आं गिबियावनो गोसो गोरबोनि खुलुमनाय हामलायनायखौ गासै बर' आइ आफा रायजो राजा गेदेमा नोंथांमोननिसिम आङो जासिहरबाय। 2026 मायथाइया आरो सानसे उनावनो जोंनि गेजेराव फैसिगोन आरो बे 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा आसामनि साफ्रोमबो थागिबि नोगोरारि भारतनि साफ्रोमबो थागिबि नोगोरारिनिसिम मुलुगनि सुबुं माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो थाखाय आलो गोजोन, बयनिबो थाखाय मोजां देहा आरो मोजां साननाय आरो मोजां हाबा मावनायनि जाहाथे बोसोर जाथों बेखौनो मिजिंथिबाय। दिनैनि बे फेसबुक लाइभनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि हाबा मावनाय समाव सासे माहारिनि मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे साधारन मावथि बिबानगिरि हिसाबै थांनाय 2025 मायथाइयाव आरो थांनाय समफोराव जायफोर हाबाफारिफोरखौ मावबोबाय बिनिनो जिखिनि मोन्दांथि आरो फैबाय थानाय समाव जोङो माबायदि हाबा मावलाङोब्ला बड'फानि जिखिनि मोनसे गोथार थांखिमोन, गोथार आदर्शमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि थाखाय जि मोनसे साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया जि मोनसे बाउसोमनाय डेडिकेटेडलि हारिनि थाखाय नांथाबनाय, कुनु मेंनाय गैयाजासे, कुनु बानाय गैयाजासे आरो जातीयताबादनि मोनसे जि धारणा आरो जि चेतनाखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव जों जेब्लायबो इउनिटि, सार्भाइभल आरो प्रस्पेरिटि बे मट'खौ लानानै जों आगान सुरदों, हाबा मावदों आरो लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि, जि मोनसे प्रिन्सिपल आरो आइडिय'लजि जेराव बिथाङा लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो, बे मोनसे मोन्थोरखौ लानानै मुलुगनि सुबुं माहारिनो आरो दुलाराय बर' माहारिनो लामा हान्थिनो थाखाय मोनसे लामा होनानै गालांदों आरो बेबायदि लामाजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बिबानगिरि आरो मावथि जों बयबो खौसे माहारि दानायनि थाखाय, माहारिखौ सेफगार्ड होनायनि थाखाय, जोंनि बर'नि आइडेन्टिटि, बड' नेसनेलिज्म, बर' जातीयताबाद आरो बर'खौ गासै बिथिंजों गेवलांसार होनो थाखाय आरो गेरेमसा माहारि दानायनि मोनसे सिंगल पइन्ट एजेन्डा लानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदि समाव साफ्रोमबो एबसु मावथि बिबानगिरिफ्रा जों जेब्लायबो कमिटेड, जों जेब्लाबो समायखिरा लादों जे माहारिनि थाखाय जों जेब्लायबो हाबा मावगोन। हारिया फार्स्ट, बिनि उनाव दुलाराय बर' माहारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय, बिनि अस्तित्वनि संग्रामनि थाखाय, खैदां खैफोदाव बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोंनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना दानानै बर' माहारिनि सेवा खालामनो थाखाय होलांदों आरो बे आफादाव जों साफा साफा मावथि हिसाबै हारिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद आरो जों साफा साफा बे आफादनि साधारन सोद्रोमा हिसाबै जों हाबा मावलांगासिनो दङ। दा बेखायनो आङो बे बुब्लियाव साफ्रोमबो जोंनि मावथि बिबानगिरिफोरखौ फिन 2026 मायथाइयाव जों जेरैबायदि गोसो गोथारै हारिनि थाखाय जों गावखौ बाउसोमनानै सेल्फलेस भलुन्टारि जों सार्भिस होदोंमोन, भलुन्टारिनिज्म जि मोनसे जोंनि श्रम, जि परिश्रम हारिनि थाखाय बेखौ जों कन्टिनिउवासलि जोङो मेंनाय आरो बानाय गैयाजासे जों लांनांगोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गेदेमा नोंथांमोन, थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै बर' माहारिनि सोलोंथाइखौ गासै बिथिङाव जौगाहोनो थाखाय बर' मिडियामाव गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ आरो मेट्रिक आनजाद, हायार सेकेन्डारि आनजाद आरो जिखिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ, दि बादायलायनाय आनजाद दङ, साख्रि बाख्रि एन्ट्रेन्स गासै बिथिङाव जोङो जौगासार होनो थाखाय जोङो गोबां काउन्सिलिं, मटिभेसन, टीचार्स मीट, गार्जेन मीट, स्टूडेंट मीट गोबां जों हाबाफारि लाबोबाय
आरो बेबायदिनो समाज सोलायहोनो थाखाय ससियेल चेन्जनि थाखाय बड'फा मिशननि मोनसे सास्टेनेबल जोङो हाबाफारि लानानै जोङो स्पर्ट्सनि बिथिङाव इक'नमिनि बिथिङाव कालचारनि बिथिङाव बायदिसिना बिथिङाव जोङो हारिनि जे अस्तित्वखौ फोथांना लाखिनो थाखाय जों खामानि मावबोदों आरो लाइमोनफोरखौ जों एनकारेज होबोदों एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्स जौ जुवा दायना दायनिनि जे थासारि जे माने चाइल्ड मेरिजनि जे थासारि ट्राफिकिं जे माने वुमेन ट्राफिकिं बे गासै बिथिंखौ जों गैया खालामनो थाखाय समाज गुस्लायनो थाखाय जों खामानि मावबोदों आरो थांनाय 2025 मायथाइसिम बे समसिम 2020 नि जि एकर्डनि उनाव गोजोन गायसननाय पिस गायसननाया जोंनि जि मुल एजेन्डामोन आरो बे गोजोन गायसननायनि थाखाय जोङो गोसो गोथारै हाबा मावदों आरो बेखौ जों जाफुंसार होनोबो हादों बयनिबो कालेक्टिभ इफर्टनि थाखाय आङो बे समाव गोजोन आरो अहिंसानि मोन्थोरजों बर' माहारि जौगानाय आरो दानायनि थाखाय जि बाहागो लानाय आं बयबो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा गेदेमा बिथांमोनखौ आं धन्यबाद बावदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्टनि आधाराव जों खामानि मावो आरो बेखायनो 2020 नि 27 जानुवारियाव जि एकर्डआ जादोंमोन बे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जों थैथां खामानि मावबाय थादों 2003 सनाव जि बिटिसि सुक्ति जादोंमोन बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायावबो एबसुआ थांनाय समफोराव मदद होबोदों 2020 नि 27 जानुवारिनि जि एकर्ड बिटिआर एकर्ड जि बड' गोजोन गोरोबथा बेखौ बिनि जि माखासे दफाफोरा जिहेतु मावफुंजाबाय आरो माखासे मुल दफाफोर दंबावो राजनीतिक जिखिनि दफाफोर दङ 125 माने कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 नि गेजेरजों भारत संविधानखौ सोदांनानै बिटिआर को मोर अटोनमी मोर फाइनेंशियल अटोनमी आरो बड'लेण्डनि सिमाखौ बारायनाय बे जोंनि मुल मोनसे थांखि आरो बिनि सीट बारायनांगौ सिमा बारायनांगौ डाइरेक्ट फाइनेंस मोननांगौ बे जोंनि गुबै थांखि बिनि सायाव जों खामानि मावबाय थादों आरो प्रयोजन जायोबा जों गणतान्त्रिक सोमावसारनायनि हाबाखौबो जोङो लानांगोन जिहेतु जों बिनि थाखाय भारत सरकारखौ नारसिनगासिनो दं बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ पूर्णांग मर्यादा होनांगौ आरो मोर फाइनेंशियल क्षमता बिथांमोननो होनांगौ बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों फारसेथिं कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि मर्यादा बे मर्यादाखौ मोगथाङाव मोनफुंनांगौनि थाखाय जों खामानि मावबाय थादों स्कुल प्रभिन्सियलाइजेसन बारग' एनडिबिफोरनि जिखिनि आद्रा थानाय जि जेंनाफोर दङ आरो स्पेशल डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिट्यूशन जिखिनि दानांगौ बिनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों दा बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे समाव फैबाय थानाय समावबो जाहाथे जोंखौ जेरैबायदि मदद होबोदोंमोन फैबाय थानाय समावबो बे मदद आरो जोंनो अराय बे सापर्टखौ जाहाथे होलाङो बिनि थाखाय आं साफ्रोमबो आइ आफा रायजो राजानि खाथियाव गंग्लायै आं आरज गाबो मानगोनां गेदेमा आइ आफा नोंथांमोन बर' हारिया गावनि आथिङाव जे मोनसे अस्तित्वनि जे संग्राम बेखौ जोङो जाफुंसार महराव जों गायसनबाय आरो बिनि गेजेरजों जोङो राजनीतिक भाबै संबिधानिक भाबै मोनसे बेबस्था एरेन्जमेन्टबो मोनबाय बिटिसि बिटिआर बे एरियाखौ मोनबाय काउन्सिल मोनबाय जों बिटिसि बर' कछारी काउन्सिल जों मोनबाय आरोबाव 90 सिडुल भारतनि संबिधाननि जोंनि बर' रावखौ जों बेयाव थिसननो हाबाय किन्तु जोंनि लामा हान्थिनाया बेयावनो जोबाखै जोंनि हाबा मावनाया बेयावनो जोबाखै आरो बेखायनो गुबुन गुबुन माहारिया जेरैबायदि मुलुग दरबाराव गावखौ प्रतिष्ठा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो बर' हारिखौ मुलुग दरबाराव गोसारहोनो प्रतिष्ठा खालामनो आरो जोंनि स्वाभिमाननि गेजेरजों थांना थानो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि गाननाय जोमनाय जोंनि दानाय लुनाय बे गासैखौबो जाफुंसारनायनि थांखिजों बड'लेण्ड महोत्सव 2024 2024 मायथाइयाव भारतनि देशनि जाय आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ हांख्रायनानै मुलुग दरबाराव बर' माहारिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय जोंनि राव हारिमुखौ डिसिप्लिन हारि हिसाबै दिन्थिफुंनो हानाया थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफादखौ लाफानानै बे हाबाफारिखौ जों जाफुंसार महर होदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ आफाद हिसाबै जोङो भारत नाङै नेशनेल लेभेलाव जोङो मजबुदै आरोबाव राफोदै जोंनि स्ट्रेंथखौ दिन्थिनांगौ फारसेथिङै मुलुग दरबाराव मुलुगनि मानसिफोरनोबो मिथिहोनांगौ जे बे आफादा डिसिप्लिन आफाद बे आफादा सा सानजा भारतनि मोनसे शक्तिशाली जातीय आफाद फरायसा आफाद
आरो बेखायनो जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि 52थि बोसोरसालिया जुथुमा दतमायाव जानाय देशनि नखर मन्त्रि गृह मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बे गासैबो हाबाफारियाव जोंहा मोनसे उद्देश्य दङमोन आरो बे उद्देश्यआ गोबां उद्देश्यआनो बेयाव जाफुंसार महर मोनदों। बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनाय बायदि देशनि नखर मन्त्रि हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 1 मे तारिखआव बड'फाखौ नेशनेल लेभेलाव गायसननांगौनि थाखाय इन्टारनेशनेल लेभेलाव मिथिहोनांगौनि थाखाय बड'फानि मुङै कैलाश कल'नियाव बड'फानि मुसुखा गायसननाय आरो कैलाश कल'नियाव 835 मिटार बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग हिसाबै जों दिनै थिसननायनि गेजेरजों दिल्लीयाव भारत नाङै मिथिजाबाय आरो दिनै गुगोल मेपआव बे मुंखौ रोखा रोखा जों नुनो मोनो। बे एजेन्डायाव जों थारैनो जों जाफुंसार महर मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि अस्तित्व जोंनि संबिधानिक अधिकार राजनीतिक अधिकारखौ जोङो प्रटेक्ट खालामनो थाखाय जोंनि हा हुखौ रैखाथि होनो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावबोदों आरो बेखायनो मोनद' हारिनो इनायै एसटि होनो नागिरनाय बे एसटि फियानो जा एसटि प्लेनानो जा एसटि हिलानो जा एसटि नि कोटायावनो बिथांमोनखौ मोनसे थोरसियावनो ओंखाम जाहोनानै थाखानाय मोन 14 एसटि नि अबस्थाखौ धंस खालामनो नागिरनाय 45 लाख थाखानाय एसटि नि जायगायाव 2 कौटि गोदान एसटि दाजाबनानै जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय बे हारिफोरनो एसटि होनायनि गेजेरजों जोंखौ धंस खालामनो नागिरनाय बा जोंनि अस्तित्वखौ माने खैफोद खालामनो नागिरनाय बेखौ जों जेब्लाबो सिसिटवा हिसाबै गसंथादों आरो जोङो बयबो ज' खौसे हाबा मावदों। बिनि थाखाय जों जेब्लायबो हाबा मावलांगोन आरो बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा जे हा हुनि जोंनि जिखिनि रैखाथिनि बाथ्रा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि प्रटेक्शननि बाथ्रा बे प्रटेक्शननि बाथ्राफोरखौ लानानै जों जेब्लाबो कनसियास सांग्रां आरो कुनु बिनिमयाव जाहाथे जोंनि ट्राइबेलनि इन्डिजिनियास मानसिनि जे हा हु आसाम नाङै बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव थाया मानो कार्बि आंलंआव जों जाहाथे रक्षणाबेक्षण होनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दुखु फोरमायगोन जे 2025 मायथाइनि जोबनाय फारसेथिंजाय बे माखासे दुंदुं हाव हाव इसु थासारिनि आबेगाव सेन्टिमेन्टआव इमसनाव कार्बि आंलंनि खेर'नियाव गावनि हाखौ गावनि ओनसोलखौ सिक्सुवेलखौ प्रटेक्ट खालामनो नागिरनानै मोनसे दुखुनांथाव खेर'नियाव भाइलेन्सनि जाथाय जालांदों आरो बे प्रटेस्ट खालामनायनि रैखा खालामनायनि हाबाफारि लानायावनो बे जाथाया जानानै थांदों। बे जोंनि दुखुनांथाव मोनसे चेप्टार किन्तु जोंनि अस्तित्वखौ रैखा खालामनायाव दिनै कार्बि भाइफोरानो होन बर'आनो होन जोङो बेखौबो साक्सेसफुलि मावफुंनो हादों। गुबुन मोनसेथिं जों जुदि नायोब्ला नभेम्बर दानाव बिटिसि सेक्रेटारियेटआव दुखुनांथावै मोनसे जायखौ जों रावबो सानस्लाबाखैमोन हास्थायाखैमोन बेबायदि मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बिनि गेजेरजों जोंनि गोसोआव बेखौ जोङो दुखु मोननायबो फोरमायदों आरो रायजो राजाया गावनि अस्तित्वनि थाखाय जि आबेग आरो जि सेन्टिमेन्ट दङ बेखौ लानानै आवाजखौबो दिन्थिदों। बेफोर जाथाया जोंखौ दुखु होयो नाथाय सम आरो थासारियाव माखासे जाथाया बेबायदिनो माने परिबेस आरो परिस्थितिनि जि माने थासारिखौ नायनानै जि जालांबाय बेखौ जों बयबो खुदै मनलायनानै आवगायलांनांगोन होननानै आङो बुंनो सानो। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे जोंनि जि माखासे जि आसा आरो मिजिं बे आसा आरो मिजिंखौ जों इयुनाव माबायदि जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हागोन बिनि थाखाय जों अरायबो हाबा मावनांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे समाव आं बेखौनो खावलायनो नागिरो आरो आंनिफ्राय बेनो आर्नेस्ट आपिल जे जोङो बर' माहारिबाद बर' इउनिटि बर' माहारिनि आफादफोरनि खौसेथि बर' राजखान्थि दोलोआव हाबा मावनाय गुबुन गुबुन हानजायाव आनसलिक दोलोआनो जा राष्ट्रीय दोलोआनो जा गुबुन गुबुन दोलोआव दैदेनगिरिफोरनि गेजेराव जातीय इस्युखौ लानानै खौसेथि आरो जोङो हानायसिम खौसेयै बर' हिसाबै हाबा मावलांनो बे बिथिंखौ लानानै जों जेब्लायबो हास्थायगोन लुबैगोन आरो बर'नि जिखिनि जेंना जेंसि जों सुस्रांनांगौ दंबावो आद्रा जिखिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन। भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि जि मोनसे चेप्टार दङ बड'फाया जि गेरेमसा माहारि दानायनि खोथा बुंनानै गालांबाय आरो बे गेरेमसा माहारि दानायनि
थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' माहारिया आवगायगासिनो दं बेखौ मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन आरो जोंनि यां जेनेरेशन जोंनि जि लाइमोनफोर जोंनि इडुकेटेड आनएमप्लयड जायफोरा स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों जायफोरा दिनै रिसार्च खालामबाय थादों स्कलार देशनि गुबुन गुबुन खनायाव आसामनि गुबुन गुबुन इनस्टिट्यूटआव जोङो बयबो खौसेयै इयुथनि एम्पावरमेन्टनि थाखाय आरो क्वालिटी एडुकेशननि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन आरो बिनि थाखाय यां जेनेरेशनखौ जातीयताबादनि धाराजों जातीय चेतनानि धाराजों जातिनि अस्तित्वखौ रैखा खालामनायनि जे मोनसे ससियेल जातीय जे रेसपन्सिबिलिटिखौ जों सल्जार खालामनायनि बेखौ जोङो गोसोआव लानानै बयबो जों आवगायलांनांगोन आरो आङो मिजिंथिबाय 2026 मायथाइ जि गोदान बोसोर खौसेथिनि बोसोर जाथों हारि माहारि जों बयबो खौसे थानो हाथों बर' माहारिनि गेजेराव जों खौसेखौ जाहाथे बयबो बजायनानै जों लाखिनो हायो आरो जों खौसे लामा हान्थिलांनांगौनि थाखाय जों जाहाथे बयबो हाबा मावो बिनि थाखायनो आङो दिनैनि समाव बयखौबो आङो आखाइ खबजोबनानै खावलायबाय आरो गासैबो खोथा बाथ्राफोरखौ खुदै मन'लायनानै जोंनि रागा जोंनि इग' जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि इमोशन बेफोरखौ जोङो बबेयावबा दोनथ'लायनानै 2026 मायथाइयाव बड' इउनिटिया मोनसे ग्रेटार इन्टारेस्टआव जाहाथे बयबो सानलायलायनानै गोबालायनानै रायदावलायनानै जोङो जाहाथे हाबा मावलांनो हायो बड' इस्युआ 100% एकर्ड इमप्लिमेन्टेशन आरो आदार बड' इस्युआ जाहाथे रिजल्व जायो लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिखौ जों बिदा फंबाय बायदि ज'है लानानै जोंनि खौसेथि आरो जोंनि इन्टारेस्टनि थाखाय बिथांमोननि इस्युखौबो जोङो नायनानै जों आवगायलांनो हायो आरो बड'फानि जि आल्टिमेट जि थांखि जे मोनसे आल्टिमेट बड'फाया जि सिमां दंमोन जे बर'खौ उदाङै आलादायै गायसननायनि जि थांखि बे थांखिजों जों लामा हान्थिनानै गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय जों बयबो आवगायबोनांगोन आङो लाइमोन सेंग्रा सिख्ला इयुन जोलैखौ सोद्रोमथिनि गेजेरजों आब्रुथिनि गेजेरजों आरो जातीय अस्तित्वनि गेजेरजों हाबा मावलांनो थाखाय आरो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों मोजां केरियार दानानै बर' हारि जौगानायनि थाखाय बयबो जाहाथे कन्ट्रिबिउसन होयो दिनैनि बे मोनाबिलि समनि 2026 मायथाइनि जि सिगांनि सानाव आङो बयखौबो गाहाम हामलायनायजों फिन खेबसेबाव आखाइ खबजोबनानै आं खुलुमबाय आरो बयनोबो आङो साबायखरखौ बावबाय थेंक इउ